आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा 2025 आरो 2022 मायथाइनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्डनि मुङै जि माखासे आसनि हरदों बेनि गेजेराव बड' थुनलाइ आफादनि माखासे जिल्लाफ्राव बेनि मावख' लुनायाबो बहाय हाबदों। दा जोङो गिबि खेबनि थाखाय नैबे बिटिआरनि सिङाव गंद' जिल्लाखौ जोङो लुबोगोन आरो दिनैहाय जोङो गिबि खेबनि थाखाय नैबे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मावख' बेखौ जोङो दिनै खुंथाय गाहाय माने गायसनग्रोबाय आरो बेखौ जोंहा बिटिआरनि मानिनां चिफ प्रमद बर' बिथांनि गोथार आखाइजों बेखौ गायसनबाय। बेसेबां लाखनि होननानै फोरमायगोन? बियो 50 लाखनि जागोन दायो। उनावहाय बेखौ जोङो पर्यायक्रमे जुदि जोंनि गोनांथिया जुदि नांबावगौ जायोब्ला जों आरो जों सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन। दा जोङो बेखौ गायसननायनि गेजेरजों जोंनि हारिनि जि राव थुनलाइ, जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि हारिनि थामोनथा जोङो बेखौ जोङो मजबुत खालामनायजों लोगोसे बुहुमाव जोङो जोंनि हारिखौ जोङो सिनायथि होनाय आरो लोगोसे बड'फानि जे मोनसे सिमां जे आबुं मोनसे हारि दानायनि बेखौ जोङो आगानसे जों लांनो हागोन। मानोना जाय हारिया राव गैया, जाय हारिया थुनलाइ गैया, जाय हारिया बे बिथिङाव लोरबां, बे हारिया बुहुमाव हारि हिसाबै थांना थानो हाया। बेबायदि हाब जानाय नङा। जोङो हाबदान जागोनखौ जोङो सानाखै आरो बिदि नंखाया। बे फान्डआनो माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्ड 2025 आरो 2026। बेखायनो थिकादारफ्राबो बेवहाय गिनो गोनां गैया आरो थिकादारफ्राबो बेबायदि खालामा, जोंहा बेवहाय बिसास दङ। जों बेखौ आबुङै जोङो लुफुंगोन। बरन्स जों बेनि उनावहाय मा नांबावगौ जों बेनि फारसे जोङो सिन्था खालामनानै गोनां जायोबा जोङो बे फान्डखौ बोरै हायो सरकारखौ जोङो रिकुवेस्ट खालामगोन, जों बांहोनो हाबावगोनसो। बिटिआरनि बादैबो आथिखालाव आसामनि सिङाव गोबां माने जायगायाव बेबायदि लुनाय जाहैबाय आरो दाख्लैबावै बर' थुनलाइ आफादनिसिम मोनसे लाइजाम फैदों जे आसाम सरकारनो जोङो मोनसे रिपर्ट हरनांगौ जे मा जिल्लायाव बेखौ मोनखो, मा जिल्लायाव मोनाखै। जेराव जेराव मोनाखै गासैयावबो आसाम सरकारा बिटिआर गभर्नमेन्टआ होगोन, बे खोथाखौ जोंनो बिथांमोना मिथिहोदों। बेखौ गंबेसे जिल्लायाव मोननो हागोन? जेसेबां बर' थुनलाइ आफादनि जोंहा जिल्लाफोर दङ बे गासैनिबो जोङो मोननो थाखाय नाजागोन आरो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों।